গন্ধ ছড়াবো মানে এত পরিবার যারা পাত্তা মানামতি বলং বিসিনি চিনি রিয়াং হদানি বড় রক ত্রিপুরা হদানি বড় রক ন নোটিস রিদিখা নরক ইয়াখার বাইদে নং কামি মক ফরেস্ট আর নরক টঙ্গি মাইয়া নোটিস তৈলে যা আর নন্দিতা রিয়াং সংরক গখা जों মিটিং খাইছা অনিমেশ বাবু সাকা সার নং থানি আর বড় নকিয়া থাঙ্গै চাবৈ गारै नायग्रादि डेपुटेसन जों रिलायखा चिनि राजेश थांखा जों बबायखाय गारि खुंनो लांलाय थांलायखा साल दिबर एबर कुटुं कुं माने एत्त तुंखा चिनि गारि कायसा ट्राक लामावा कंखौै नस्ट दङ जों थाइमेन आरो जों टेम्पु थिंगलाय लायो थांलायखा बरखना नासिनाय थांलायो डेपुटेसननिखा डेपुटेसन नि परे एसडीएम तकरे आपरो एडिशनल एसडीएम तंगो बसाखा जे जरा नोटिस रिजाखा जरा पात्ता मांखा बरक नंगने उठक जागला ने मा गसिका जों आन्दोलन खलाया हिंगाकाय आदिनो कक क्राक साया हिंगा चिर खगैया हिंगाकाय अ हाथे साकाने पुदिरि कान्जागन तिखलायै अरिगनाय थरायरा कान्जागन तिखलाय दिनि आ गन्ध सराबो मिसि थाया हिंगाकाय डेपुटेसन एका मेमोरेन्डाम रिया हिंगाकाय अ बररक माया का खामो एडिशनल एसडीएम कगरिखा बरक कुनुंगिया म बरक जेरा आगे पात्ता मानखा बरक पात्ता न माननाय अलखाय बरक न कागज कासेरि रहका डेपुटेसन नि नां कयांगो फातर बासनि तंखा फाइ नाइबा चाखमारनि मुंमा से जय छबे न 10 20 तानि चाखमान मुंमां रका पात्ता सानि दरगा करि जागोन बरन खाया चाखमा पार्वत चट्टग्रामनि बन हा करि खुनु खुं करि खु बरसे पात्ता सान्दम भाइ गारो ए लो अवस्था आं साका मन रकाम तो कागज न नाइ नि हिंका कैसे नाइजि गाबले नाइदि अब जतो चाखमा मांसे मनि एगेन्स्ट उनको खाना नांगना ब पार्वत चट्टग्राम फाइसे आर हासे खंफाइया आर गन्धसर नारायणपुर फो आं गन्धसराव प्राय 35 बছর नागे थांफ्रो कस गरै 71 सनो त वानसि गरै गन्धसराव आर गन्धसरा शहर ताबो पिसाइ मिसा अफिस रमि काजदेन वानसना लमबाचा सिनि बररबा ओ मखै तें किसाइ मिसा फालाइ जाओ आबो ब ओ वानसा दुकान खोलाका कोना मा थांगो नर निजे न नुखना आगरतला लेक समनि व से करबुकनि बोरै ओ बांलादेश ने किसा इलिसे राजागन फालताय मासे मा फाइना सफ्रेजाग मानि दागारजाग मानि खानांब्ले जों खायबले सिन्द हामते खायजा काकाय जों थैबाय बाहानबाय तागजागब्ले बरक तांसिन खायो यागनबा जेखाने चिनि बरक खायजागो सादक जागो जों आरन थानाय चिन अनिमेश बाबू दीर्घ 16 বছর কোন রাজনৈতিক দল थांया मैन बतिनि दफानि बाय कक सामान बाय खुसुरि दंगो बाबू लामा कायसा फायका बसखां कायसा ब लामा मानखा सुजुं लायखा जों कक सालायखा जों तिनि कथा लायखा फायदि जों दफानि बाय कक सानाय जों उकलग दंमानि ताबु जों बसखां मान न हरसनाय आबन बागै राजा बायबो जों गखायका आनो साका राजा रंजित ने कांग्रेस फायदि न एआईसीसी नि मेंबर रिवाने अनिमेश बाबुनो साका बकलन सिमी कांग्रेस फायदि कांग्रेस थांगा तो जनरल सेक्रेटारि सिमान ऑल इंडिया नि बं कंगनाय ब नॉर्थ ईस्ट नि बं कंगनाय किंतु अनिमेश बाबु तिनि तांगि थांया एकमात्र थांया नै गाकाय कांग्रेस थांगा गाकाय निनि दफानि बागै निनि हानि बागै कक साइमिया आं रंजित देबबर्मा ब कक साइमिया जोंकनि रागै तमनि बागै तिनि चिनि खरां जों चिनि सुमनसं चिनि जेम संरागै तमनि बागै न जों कांग्रेस थां मांगन तिनि बुबाग्रा कांग्रेस तंगै तिनि तामुखा एनआरसी केस रिपुरत बुबाग्रा कांग्रेस प्रेसिडेंट याखौ जों बुबाग्रा लगे दं केस रिपुर आं सय थायो कोर्ट थांगै तिनि राजा एनआरसी चिनि बररनि बांलादेश बररनि फायनाय दं न रेखलायनानि बागै तिनि केस रिमानि बागै बरन सिनि तिरखायनानि बागै केस रिमानि बागै से तिनि बन कांग्रेसनि सभापति जाखादि हा के महाराजा न जों साका महाराज नों कामो खायनाय चिन अनिमेश बाबू बबे हर 12टा पॉइंट एकटा पॉइंट ब मिटिं खायका आनो साका नों फायदि हने आं साका आं अनिमेश बाबू सालायका नों बबे सालायदि हने ब सालायका तेफोर बानो साका सार जों खनि थांलायने जों सालायका आसुलायका राजा तिनि चिनि कगन मा फायगनाब्ला नों कांग्रेस तंगै नि दफानि कक साइमिया निनि हानि कक साइमिया नों तिनि कांग्रेस जाकनान बाइक दंखा राजा अ कगन केबो साइमिया अनक बिसिनि कक आं अनिमेश बाबुनो साका अकंनो तिखलाय मारिनाय राजा न
ताई कुतुलमाया जातखायै खन यरि मारिनाय आं मीडिया नंगौ साइरि दिखा राजा कांग्रेस याखा तिनी मीडिया टुलपार सारा त्रिपुरा राज्य टुलपार तिनी सिन अनिमेश बाबुनो फोन खाइनाय साबसे कुलमेल बो खसाइसे कुलमेला नों बसकांगो टाइप खाइमा तंग जतसे ताबो तामनि बागै अ दफानि बागै बरक जतनो आकाय जबाय था आईपीएफ तिनो नायका आईएनपी तिनो नायका ओइनो न रिजनल पार्टी रनो नायबे का नर नुखानाबले आईपीएफ ति ताबो ब जागा तो हावा करिखा दफावा करिखा कास फाइका 10 लाख नि कास फाइका कमिसन बसग्रि नाय आरोसि तंसिओ कमिसन बसग नानो रां दियाखा काम खाइमांला एसटी कॉर्पोरेशन 50,000 एक लोन नानो थांगा 10,000 रां मारिबो ओ कोनी बनुगातनी राजू देबबर्मा खरकसा सिलाई रमी फाइजाक टेम्पू नि कैसे लुना माने 55,000 टाका ताबसे पयनो खरच खाइका बनो मंगल देबबर्मा नंफो 8,000 रां नि फैदि नै आनो उसिङाव फुंखाइ साव सारां का बानि टेम्पू माया को नै साव एलो अवस्था ओ जागाव तंगो चिनी दफा रां कबो गाय जों किसा मिसा मान काकायना पगै थां वालाय लेखना कलायखना आईपीएफ तिवो अनेक किसु वालाय लेखा अनेक किसु कय लेखा अनेक काग लेखा आइफोना रां माखाय बय थांनो बिहिग बसाय वालाय लायो वालायखना सारिको बिहिग न ओ नारका थंनि जागा थंगो तंग पाइ देखाय बिहिग बासो बे हामजागै पेंनि थांगो आमति हा रां माखा काय जतनो आमति ठीक थांगो आबने बागै न ताखो प्र नरगो अनेक पार्टी खायका तिनि चिनि संजित छका बिन बाबू सीपीएम खाइमाने बाबा एलसीएम तंगमाने आनिखे बुआइसे मंत्री नरेश जमातिया आनिखे बुआइसे आनि बुआय आपन बुआय आनि मनाय दे काय जंनायसे अ नरेश जमातिया मंत्री तिनि ब जागा बर क्लाइ बेखा जबारमेया आनि बसकां बसारा गया आनि बुआय नगो फाइतना बांग एकदम पक साना तंबा फुन साना निकरै सीपीएम जत्तो निसाय चिनि त्रिपुरा सानो शेष खाइमाने या गलो का सीपीएम रो खाइकलांखा ओ पहाड़नि ओ थरे बारे रया सिंगागि ताम तंगमाने ताम सुलोगान तंगमाने रिफ्यूजी पूर्ण बसन चाय रिफ्यूजी बुटा दिन करसाय नै रिफ्यूजी ने पूर्ण बसन निका बुटा दिन कारिका तिनि नंग ताम तिनि बरक बायना न कुसुब जाखाना तिनि बरक बायना हा सेक जाखाना तिनि बरक बायना न नर जाखाना नि मानताय सेपले जाखाना ताबो जों सियाखौ आबुनि बागै न जरां फाइका जों कताल कायसा पार्टी खायै ताबो चिनि दफाना मा चाबलाय सिनाय अब चाबनो नि बागै न अमनो चाबनो नि बागै न पान्थर हासो जत जागा तंनाय दफानि बर रगन बंनि खानावै बर वानसु तंमानि कगनो जों तलांगै थुमसा खलायै आबनो सनामै आखय बर काम चिनि अ पहाड़नि बर र हासो गतनाय र ताम वानसु क अ पान्थर ताम वानसु क आबनो बेबा नन थुमै जों साखिवै नाय आखवै जों कासे मथा खायना नाय कासिनो अ मथाव जों राजानो साका नों ब खायदि महाराज का बब साका जों बनो साका जों ताम खायना नाय चिनि एमएन ऑब्जेक्ट जों बनो जतन साबायखा चिनि अनवेस बाबु त दीर्घ दिन बबाय सालायखा के आबनि बागैनो जों पुइला थानचांना नांगरानाय आहायनो बखबाय थानचां माबाय उंला खाबाय थानचांना नांगानाय थानचांखाय वानसारक फातानि बररक ताबुक ब जों बरन फुङै मानो 37 टा आसन विधानसभाव जों ताबो चुर सुला मुसारि मानो चुर मुथाङै मानो गं मुसारि मा हाय बरना हाय मुथाङै मानो जों खांराय रंनो आसक दें कोना बा आबनि बागै ताखुरो चिन्ते प्रोग्राम दंगो कक गोबांनो सानानि मुसंगो तेबो सानाबो उगै फायो एकाकाय नरक टियारुंदी बसकांगो जों जबा खालायनाय चिन बुबागार बतनाय अनिमेश बतनाय चिन संजित बतनाय नरक बतनाय जों अर फायनाय जत्न दंनाय चिनि हानि बागै चिनि दफानि बागै जों गनाय एनआरसी त्रिपुरा हावा खायनायनि बागै सुप्रीम कोर्ट केस जात महाराजा याकार थांपना रंजित देबबर्मा याकार गलाकसे जों दंगो अनिमेश देबबर्मा दंगो ताय विभाग बरमनो दंगो नरक दंगो जों मानसानि बेगो अब जोंनिया जेरा बांलादेशनि फायनाय बरनो सिनि तिख्लायतो जों अबन नायो अब संविधाननि व सैजाक दंगो ताय 1948 सननि 19 जुलाइनि परे फायनाय अब कन्स्टिट्यूशन आर्टिकल 6 दंगो
और आयदा तैनो जों 1951 सननि सिम जरा फाइनाय दङ रेख्लायना नायो आगिबो जों सिलाइरम तंफोरबो साका 1951 सननि परे जरा फाइनाय बरनो रेख्लायना नांनाय जों 10 दिन बाफ्रो बन्द खालायजा नरबो जतन सिउ